दा गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोनाय जाबाय। दा दिनै जोंनि गेदेमा खन्थाइगिरि सार ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जेनाखि जों दुलाराय बर' माहारियानो बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय बा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दथि खेब जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो जेनाखि मेहेर गोनाङै फरायसा फोरोंगिरिफोरखौ जयै आरो रायजो राजाखौ जयै लानानै जेनाखि दिनै मंगलजारा नब्लाङाव सुजित नार्जारि गोसोखां नब्लाङाव जेनाखि खुंदों गाजा गोमजायै। दा बेवहाय आङो बुंनो सानो दा उन जोलैसाफोरनि थाखाय जोंनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जेनाखि बिहोमा होलांनाय बे बिहोमा होलांनाया जाहाथे गोजोरै थायो आरो लोगोसे बिथांनि जेनाखि बिहोमा होनाय बे बिहोमाखौ जों एखेबारे बुंनानै फोजोबनो हाया। मानोना बियो बिजिरना नायोब्ला मुलुगाव जेनाखि जेसेबांनाखि थुनलाइगिरिफोर दं बे थुनलाइगिरिफोरनि जायगायाव बिथाङा दङ। मानोना जोङो बर' माहारिया जुदि बेबायदि थुनलाइगिरि जोंनि बर' माहारियाव बेबायदि थुनलाइगिरि जे दङ, दा बेखौ जोङो उन जोलैसाफोरनो मिथिहोनो थाखाय जोङो हाजासे नाजादों। दा उन जोलैसाफ्राबो जाहाथे बिनि अनुकरणखौ खालामलाङो, दा बेखौनो जोङो मिजिंथियो। दा लोगोसे दिनैनि जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जेनाखि दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफ्रा हाजासे जे समनिफ्रायनाखि खन्थाइगिरि गेदेमा सार ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि गोसोखां सान हिसाबै 3 सानखौ फालियो। बे सानखौ अराय सम जों फालिबाय थागोन आरो देग्लायबो बे मंगलजाराव फालिनाय जादों आरो गुबुन नेक्स्टआव दाबसेयाव जों लांगोन आरो बेखौ नोंथांमोनाबो चेनेलनि दारै जाहाथे एसे गोसारहैयो बर' माहारिनि गेजेराव आरो नोंथांमोननि माबानाय फोसावनायजोंसो जोंनि मुंदांखानि माबाया गेदेमानि जिउ खौरां एबा बिहोमा होलांनाय बियो गोसारथिगोन। आं एसेखिनिखौ बुंनोसै। गोजोन्थों। दिनैनि दिनखौ जोङो माने दुलाराय बर' सुबुं माहारिया जोङो खन्थाइ सान हिसाबै जोंनि गेदेमा खन्थाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारा थांनाय 2019 मायथाइनि 5 डिसेम्बर खालि जे रुंसारि जानाय साननिफ्रायनो जोङो बेखौ खन्थाइ सान हिसाबै फालिबोबाय थादों। दा बे लेखायैनो जोङो देग्लायहाय गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बे बिथां गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जिउ खौरांखौ लानानै आरो बिथांखौ मान होनानै जोङो दिनैहाय 6थि खेब जोङो बिथांनि थैनाय सानजों लोगोसे खन्थाइ सानखौ फालिनो लानाय जादों। बेवहाय दिनैहाय जोङो बरपेटा जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि गाहाय मावख' मंगलाजरा जोंनि हेडकुवार्टारनि साखाथियाव थानाय जोंनि मुंख्लं सुजित नार्जारिनि जे नब्लां दङ, बे नब्लाङावनो गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिखौ जों खुंनो लादों। बेवहाय फुंबिलिनि भागोआव जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आद्राय बिरहोनायजों लोगोसे गेदेमा खन्थाइगिरि बिथां ब्रजेन्द्र कुमार सारनि नामै जोङो आलारि बाथि सावनायजों लोगोसे बिबार बावनाय हाबाफारिखौ फुंबिलियाव जों फोजोबनानै लायो आरो बिनि उनावहाय जोङो मोनसे सावरायमेलनि गेजेरजों बिथांनि जे जोंनि थुनलाइयाव होलांनाय बिहोमा, थामहिनबा जोंनि बर' माहारिनो होलांनाय बिहोमाफोरनि सायाव लानानै जोङो गोबाङै सावरायनाय जायो आरो बेवहाय बिथांनि जे अख्रां गंसे नांगौ जाय बिजाब, बेजों लोगोसे गोबां बिथां सुजुनानै गालांनाय बिजाबफोरनि सायाव जोंनि जिल्ला आफादनि थान्दै बिथांमोनजों लोगोसे बेवहाय हांख्रायनानै लेंहरजानाय गेदेमा आलासि बरपेटा हालामनि सासे अलंबार जनिल कुमार ब्रह्म सार साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि बिथांखौ जोङो आलासि महरै हांख्रायनानै लाबोनायनि गेजेरजों आरो बिथांनि खुगानिफ्राय जोङो बिथां गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जिउ खौरांफोरखौ गुवारै मिथिनानै लानाय जायो। बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि क'क्राझार हालामनि जोंनि मोनब्रै दख्रा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि लोगो बिथांमोनजों लोगोसे बेवहायनो क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि मावथि फारिया लोगोसेयैनो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बे हालामावनो थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फंबाय बिनानावमोन आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो।
देग्लायहाय जोङो बेखौ मंला जरायाव लानाय जादों बे हाबाफारिखौ। गुबुन बोसोराव जोङो गुबुन मोनसे जायगायाव लाबावगोन। दा जों आसा खालामदों बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ थांनाय 2019 मायथाइयाव रुंसारि जादोंबाबो बिथांनि जे होलांनाय बिहोमा बेयो जोंनि बर' माहारिनि गेजेराव अरायबो गेजेरै थांनानै थागोन आरो जोङो बिथांनि आदर्श निति आदर्शखौनो अनुकरन खालामनानै जों बोसोरफ्रोमबो बिथांनि जिउआ जाहाथे जोंनि गेजेराव अरायसम थांनानै थायो आरो बिथांनि होलांनाय बिहोमाया जाहाथे जोंनि बर' समाजाव बर' फरायसा बर' थुनलाइ आफाद बयनिबो लामायाव जाहाथे गेजेर जानानै थायो बेखौनो आसा खालामनानै आङो दिनैहाय बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोब